खुलुमबाय। जोंनि हारिनि आद्रा जानानै थानाय जा सिमां थांखि सेपारेट स्टेट बड'लेण्ड सोरजिनायनि आरो बे सेपारेट स्टेट बड'लेण्डखौ सोरजिनांगौनि थाखाय जोङो माबे लामाजों आगान सुरोब्ला साबसिन जागोन, जेराव जोङो गणतान्त्रिक लामानि आगानखौ लानानै सेपारेट स्टेट बड'लेण्डखौ जोङो मेजरलि थांखि लानानै डिमान्ड खालामबोदों। नाथाय बे गणतान्त्रिक लामानि सेपारेट स्टेट बड'लेण्ड मुभमेन्ट खालामनायखौबो जों थांनाय 2020-27 जानुवारि बिटिआर एग्रिमेन्टनि उनावहाय बिटिआर एग्रिमेन्टनि गेजेरजों कम्प्रिहेन्सिव एन्ड फाइनाल सल्युशन टू देयर डिमान्ड्स while keeping intact the territorial integrity of the state of Assam लिरनानै लाबोनाय माखासे बाथ्राफोरखौ जों दिनै फरायनो मोनदों। लोगोसे बे गणतान्त्रिक लामानि सेपारेट स्टेट बड'लेण्ड मुभमेन्टआ गैया जाबाय, बबेबा खनायाव गोमानानै थानायखौ जों नुनो मोनदों। ना दिनैयो बर'नि सोरबा लिडार बा दैदेनगिरिफ्रा बे जोंनि बर' हारिनि गोथार गणतान्त्रिक लामानि सेपारेट स्टेट बड'लेण्ड मुभमेन्ट खालामनायनि बे गोथार लामाखौ सोरनो माबेबा खनायाव फानबोनानै माबा मोनसे मुलाम्फासो लाना फैबाय नामा, माबा मोनसे गावनि पार्सनेल बेक्तिगतनि माबा मोनसे बेनिफिट्ससो लाना फैखुमाबाय नामा, बे बाथ्राखौबो लानानै जोंनि बर' हारिनि हारि सेन्टिमेन्टेल गोनां बै मानगोनां बर' रायजो राजा आफा बिदा फंबायमोना सावरायो। दा दिनैयो जोंनि बर' हारिनि बर' फिसाफोरा फिसा फिसा बाहागो जानानै बे सेपारेट स्टेट बड'लेण्डखौ डिमान्ड खालामनो थाङोब्ला जों बे सेपारेट स्टेट बड'लेण्डखौ थारैनो लाबोनो हामारगोन ना? लाबोनो हायोब्लाथ' मोजांनि बाथ्रा। जेरैखि जाया जों लाबोनोल' हानांगौ, बे सेपारेट स्टेट बड'लेण्डखौल' जोङो सोरजिनो हानांगौ। अब्लासो जोंनि बे बर' माहारिखौ मोनसे गेरेमसा माहारि महरै दानो हागोन। नाथाय जों बर'नि गेजेराव बर'फोरा गावजों गावनि गेजेराव मा जालायबाय दं मिथिगौना? बे मोनद' हारिनि एसटि डिमान्ड खालामनायनि हेंथा जाय माखासे बर' फिसाफ्रा दिनै ससियेल मिडियानि गेजेरजों कमेन्ट शेयार खालामदों, सोरबाया भिडिअनि गेजेरजों बाथ्रा बुंदों, सोरबाया दिनै बायदिसिना रोखोमनि हेंथा जानानै बाथ्रा फोरमायथिदों। बै माखासे बाथ्रा फोरमायथिग्रा मानसिफोरखौ पलिटिकेल एंगेलजों नोजोरथि होनानै ओइ नों आमखाया बिपिएफनिसो, नों आमखाया आमुक पार्टिनिसो, नों बायदि मानसिया बेफोरबायदि बाथ्राखौ बुंनो समाया। बै बुंग्रा मानसिफोरखौ, जाय मानसिफोरानोखि हारिनि सेन्टिमेन्टेल लानानै बे मोनद' हारिनि एसटि डिमान्ड खालामनायनि हेंथा बाथ्रा बुंदों, बैसोरनि हेंथा बाथ्रा बुंनायाव आमखाया बिपिएफनिसो, आमखाया आमुक पार्टिनि, नों बेफोरबायदि बाथ्रा बुंनो मोन्थाय गैया, नों समाया, बेफोरबायदि बुंग्रा बै बर' फिसाफोरासो साफ्रोमबो साफा साफा जोलैनि हांगार। बे हारिनि अलखदनि समाव बेफोरबायदि बाहागो खालामनानै आमखाया आमुक पार्टिनि, आमखाया आमुक पार्टिनि, बेफोरबायदि बे मोनसे थासारियाव बेफोरबायदि बाथ्रा बाहायजायोना? बेबायदि मानसिफोरनि आखुखौ जोंनि इयुन जेनेरेसनफोरा जुदि लायोब्ला जोंनि बर' हारिनि बिखायाव मालाबाबो हारि सेन्टिमेन्टेल गोनां इयुन जेनेरेसना जोनोम जानाय नङा, आरो जोनोम जादोंब्लाबो माखासे हारि सेन्टिमेन्टेल बाथ्राफोरखौ बुंनो सुजुग आरो सुबिदा मोननाय नङा। बे आसाम स्टेटआव इउपिपिएल पार्टिनिफ्रायबो माखासे गोख्रों गोख्रों एमएलएफोर दङ, आरो बिपिएफ पार्टिनिफ्रायबो गोख्रों गोख्रों एमएलएफोर दङ। बै थाखानाय जोंनि बर'नि एमएलएफोरा बे मोनद' हारिनि एसटि डिमान्ड खालामनायनि हेंथा मानो बे आसाम एसेम्बलि न' सिङाव बिखा फोरदारनानै बाथ्रा बुंनो हायाखै। आरो मेजरिटि हिसाबै इउपिपिएल पार्टिनिफ्राय बांसिन मेजरिटियाव एमएलएफोर दङ, आरो बिपिएफ पार्टि हिसाबै मेजरिटियाव खम बिबांनि एमएलएफोर दङ। मिथिनायाव बिपिएफ पार्टिनिफ्राय 3ल' दङ, आरो जों मिथिनाय बायदिब्ला इउपिपिएल पार्टिनिफ्राय गासै 7 ना मा एमएलएफोर दङ। दा दिनैयो जोङो मेजरिटिखौ लानानै बाथ्रा बुंलायालासे इउनाइटेड जानानै बे आसाम एसेम्बलि न' सिङाव बे मोनद' हारिनि एसटि स्टेटास होनो थांनायखौ लानानै मानो गोख्रों रावजों बिखा फोरदारनानै बाथ्रा बुंनो हायाखै? एमएलए जादों, मानि थाखाय जादों? दिनै जोङो सरासनस्रा नों आंनि गेजेराव बायदिसिना पइन्टखौ लानानै जोङो रोनावलाबायबाय दङ, नाथाय जाय गुबै बिबाना बै माखासे एमएलएफोरनि आखायाव दङ, बिबानाव थानाय बिबान गोनां माखासे लिडार्सफ्रा दिनैयो गावसोरनि खुगा सिनानै गावसोरनि दायित्व मावनांगौ खामानिफोरखौ दिनैयो बिसोर मावाखै। मानो? अब्ला बेफोरबायदि लिडार्सफोरखौ, बै रायजो राजानि बेसेन गोसा भट लानानै देरहालांनाय बै बर'नि एमएलएफोरखौ, जायफोर एमएलएफोरा दायो स्टेन्डिं जानानै दं, बेवहाय पार्टिजों जेबो लोब्बा गैया दै, स्टेन्डिं जानानै थानाय बै एमएलएफोरखौ फैबाय थानाय समाव
देरहाहोबावोब्ला जों रायजो राजानि थाखाय मुलाम्फा जागोन ना जाया, जों रायजो राजानि अलखदनि समाव बाथ्रा बुंगोन ना बुङा, जों बेखौ फोरमान मोनसेयाव जुदि सापर्ट होबावोब्ला बेनि गोरोन्थिया बै MLA फोरनि जानाय नङा, जों रायजो राजाफोरनिसो जागोन। गतिके एसे सान। दिनै जों नुदों जायफोर बिबानाव दङ, बिबानाव थानानै जाय बाथ्राखौ बुंनांगौ बिसोरखौ जों बुंनाय नुवाखै। मिथिबाय? एसे साननानै नाय। दिनै बुंनाय नुवाखैब्ला दिनै अब्ला बै मोनद' हारिनि ST स्टेटास डिमान्ड होनो थांनायाव बिसोर जेबो बाजानाय गैया। जेराव जायनि थाखाय जों नुदों BTC नि बारग' CM मानगोनां प्रमद बिथाङाबो बुंदों जे बैसोरनो ST होनायाव होयोब्ला जाहाथे थाखानाय एक्जिस्टिं ST हारिया जेबो खहा जानो मोना। बेराफारसेथिं BTC नि दानि चिफ मानगोनां हाग्रामा महिलारि साराबो बुंदों बैसोरनो ST खौ होयोब्ला जाहाथे थाखानाय एक्जिस्टिं ST हारिया जेबो खहा जानो मोना। आरो बेफोरबायदिनो मानगोनां UG ब्रह्ममोन आरो जायफोर माने लिडार्सफोरा थाखानाय लिडार्सफोरा बे बाथ्राखौ बुंदों। नोंथांमोना बयबो मिथिखागौ सोरबायदि लिडार बे भाषाखौ बुंदों। नाथाय बिसोरनि बेखिनि भाषाखौ बुंदों जे ST होयोब्ला थाखानाय एक्जिस्टिं ST हारिया जेबो खहा जानो मोना होननानै। बेबायदि भाषाखौ बुंग्रा बै लिडारफ्रा बे भाषाखौ दिनै बुंनो हानांगोन जे ST होनायनि उनावहाय थाखानाय ST माबाफोर जुदि खहा जायोबा बेनि बिबाना बेनि गासैबो दायफ्रा जोंनाव थागोन होननानै बे भाषाखौ मानो बुंनो हायाखै? हा? आरो बे ST खौ होनायाव थाखानाय ST आ जेबो खहा जानो मोना होननायनि अनगायै जों बे मोनद' हारिनि ST स्टेटासखौ मालाबाबो होनो हाया होननानै मानो बुंनो हायाखै? बे पलिटिकेल सिस्टेमा रावनिबो बिमा बिफानि गालांखानाय सम्पति नङा। बेखायनो बिमा बिफानि गालांखानाय सम्पति बायदिबो बाहायनो दानाजा। आरो सोरबा पलिटिकेल लिडारनि सोरनिबा पलिटिकेल रुलिंनि समाव जों रायजो राजाफ्रा बांद्राय जुदि सारा हास्ति जुदि अयथासार सानजाला सहायबाय थानो गोनां जुदि जायोब्ला, जुदि बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफ्रा जुदि जावरिखांनांगौब्ला मोजाङै थाङा। खिन्थु फैबाय थानाय समाव ओरैबायदि माखासे बाथ्रा लाबोगोन, ओरैबायदि माखासे प्रुफ फोरमान होनानै नोंथांमोननि सेराव आङो भिडिअस लाबोगोन। समखौल' एसे नेनानै थाथ', एसे नेनानै थाथ'। सोर लिडारा बबेखिजा मा खालामदों, बबे लिडारा सोरजों मा खालामहैदों, जोंनि हारिनि माखासे गोथार सेन्टिमेन्टेलखौ लानानै बर'नि सोर लिडारा सोर एन्टि ट्राइबेल लिडारजों मा फालांगि खालामहैदों, बेफोर गासै अल डिटेल्सखौ लाबोगासिनो दङ। आरो बर'नि जिखुनु जाया पलिटिकेल पार्टिनि सोर लिडारा माबायदि मा सिस्टेमाव बर' हारिनि माखासे पलिटिकेल सिस्टेमखौ दैदेनलांनो थाखाय माबायदि प्लेन पलिसि खालामदों बेनि आबुं गासै कल रेकर्ड भिडिअ बायदि फोरमानफोरखौ नोंथांमोननि सेराव लाबोनो थांगासिनो दं। समखौल' एसे धैर्य लानानै नेनानै थाथ', साननैसो नायबावनि। गोजोन्थों, खुलुमबाय। जै बर' हारिनि, जै बर' बिमानि।